निसिमबो गाहाम हामलायथि बावहरनानै दिनै NBN केबल चेनेल आरो बड'लेण्ड रादाबाव दङ जारिमिन बरगयारि मागो दमासिनि गाहाम हामलायथि बावहरनानै गासै रायजो राजाफोरनि दिनै मोनसे जर'खा हाबाफारि फोसावनो लादों। बे जर'खा हाबाफारियानो जाबाय मागो दमासिनि जर'खा हाबाफारि। बे नुथायानो जादों चिरां जिल्लानि सिङाव थानाय दर' गामिनि नुथाय। दर' गामि 1 नं दरगाव आरो मुखि गामिनि आइ आफा रायजो राजाफोरा सेथि खेबनि थाखाय दरगाव गुदि फरायसालिनि लांदां गेलेग्रा फोथाराव मागो दमासि फोरबोखौ गाजा गोमजायै बिथांमोनहा फालिदों। हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव हाबग्रा लांग्राखौ बेखेवनानै होयो गामिनि सासे जाखांफु फालांगियारि के बिथाङा। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै आइ आफा रायजोफोरा दायो नुनो मोनदोंसै अन फिथा एन्थाब देनायाव मुखुब। आबादारिफोरनि आबादजों सोमोन्दो थानाय मागो दमासि फोरबोखौ आसामनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव रंजा खुसिनि गेजेरजों फालिनायजों लोगोसे चिरां जिल्लानि सिङाव थानाय दरगाव गामियावबो दिनै गिबि खेबनि थाखाय मागो दमासि फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों। दिनै बिथांमोननिफ्राय फंनैसो जों बाथ्रा मिथिनानै लानि। बिथांमोनहा दरगाव गामिनि आइमाव बिथांमोनहा दिनै अन देनायाव मुखुबसै। बिथांमोननिफ्राय जों फंनैसो मिथिनानै लानि। आफाफोरजों बारा रोंजोबलाय लाङासै सालिनो लारुबो फिथा एन्थाब गासिबो ओंखाम हमनाय सौराय देनाय गासिखौबो बानायजोबदों जोंनि आइजो हिन्जावफ्रा। मा गामिनि दङ? जोंनियाथ' बे दरगाव 2 नं 1 नं गासिबो दंजोबो मोनथाम जायगानि। बायहेरायाव थानाय नोंसिनि गामिनिबो बायजोआव थानाय साख्रि मावग्रा बिथांमोनाबो फैदों नामा? दङ फैजोबदों गासिबो साख्रि मावनायफ्राबो। बे गामियाव गिबि नोंसिनि बे गामियाव देग्लायनि बेनो फार्स्ट ना? ओं देग्लायनिफ्रायसो आराम्भ लानाय जाबाय आरो। आजै आजौ समनिफ्राय सोलिबोनाय मागो दमासि फोरबोजों लोब्बा लाखिनानै बिथांमोनहा सौराय एन्थाब फिथा लारु सावनायाव मुखुब नुनो मोनदोंसै। दमासि बोथोराव गोसोनि साननायखौ फोरमायफैदो आगै फोरमायफैदो आगै सना। এনি নিউজক আমাৰ ৰাজ্যসকললৈ আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিলোঁ। আমি 3টা গাঁও দৰগাঁও মুখিগাঁও আৰু অন্থাইবাৰীলৈ আমি আজি আমাৰ এই মাঘ বিহু যাক কয় ভোগালী বিহু তাক আমি অবজাৰ্ভ কৰাৰ কাৰণে হাতত লৈছে। সব আমাৰ সাংস্কৃতিক যি আমাৰ জাতীয় দখনা আৰণাই কাম সিফুং লৈ আমি আজি আমাৰ এই ভোগালী বিহুটো উদযাপন কৰাৰ কাৰণে হাতত লৈছোঁ। আৰু তাৰ লগতে আমি সকলোলৈ এক মুঠি আমাৰ পিঠা আৰু এন্থাপ আৰু বাকি আমি আমাৰ মাংস গাহৰি মাংস আৰু লোকেল চিকেন সব লৈ আমি সকলে মিলি জুলি আমি আজি এক মুঠি ভাত খাম সকলে লৈ। এইটো আমি আশা ৰাখিছোঁ যাতে এই মাঘ বিহুটো আমাৰ
সকলে মানে মিলি পেলাই প্ৰীতি বছ গাঁৱৰ কাৰণে আমি হাতত লৈছোঁ মানে মনটো ইমান ফূৰ্তি লাগিল মোৰ একজোট হ'ল আজি চিন্তা গাঁৱৰ দৰগাঁও মুখিগাঁও আৰু এইটো কি কয় উৰাওপাৰা কয় নেকি 2 নং দৰগাঁও বহুত ভাল লাগিছে আৰু কি মনত বহুত শান্তি আৰু কি বহুত শান্তি লাগিছে আজি ধন্যবাদ